BPF ना टाइगार इज बैक हाग्रामाया टाइगार ओमफ्राय प्रमद बरा सानसेखे बागुरुम्बा रुम्बां मोसानानै जोंना जाहैबाय कंग्रेसना 6 शेड्यूल स्टेटास शुड बी बैक बे समाव आङो दंफैयो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लेंसं होननाय मोनसे ओनसोलाव जाय ओनसोलाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि स्पोक पार्सन एबा बुंथिगिरि मानगोनां गर्जन मोसाहारि बिथाङाबो दावबायनो फैदों बिथाङा नाव गाखोनानै बे ओनसोलाव दावबायनो फैदों नाथाय मानि थाखाय नैबे ओनसोलाव बिथाङा बेरायनो फैदोंमोन बे समाव जोङो बिथांनिफ्राय आबुङै मिथिनो लागोन बे समाव दङ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जोंहा स्पोक्स पार्सन मानगोनां गर्जन मोसाहारि नोंथाङा नाव गाखोलायनानै फैनाय जों नुनो मोननाय जादों बेयाव आसलथे बे ओनसोलाव मा लांफैदोंमोन नाव गाखोनाया दिनैनि थाखाय खोब मोजां एक्सपिरियेन्स जादों गोबावथारसिमोन नाव गाखोया लेंसुङाव फैनानै नाव गाखोनो मोनबाय बर'लेण्डनि गोबां जायगायाव जोंहा प्राकृतिकजों बुंफबनाय नालाय सारिय'फाले दैयानो बेंखनजोबनाय नालाय बेयो जोंनि थाखाय मोजां ओंखायनो नाव गाखोनायखौ मोजां मोनदों ओंखायनो सम सम सानलायलाङो गासिबो दैयाव दालां बानायब्लाबो प्रब्लेम जागोन नामा नावखौ गाखोनाय मोननाय नङा होननानै जाय हक जोङो दिनैहाय गोबां दिन सिगां जोङो बे लेंसुं एरियायाव फैबाय आनअफिसियेलि फैदों खिन्थु जोङो दिनै अफिसियेलि फैथारदों आरो लेंसुङाव बिनि थाखायनो फैदों जे लेंसुङावहाय जोंहा बर' आदिबासि आरो गुबुन गुबुन जाथिफ्रा बावहाय ट्राइब्लाबो खोब इम्पेक्ट गोनां संख्यानि मानसिफ्रा रायजो जादों दा बेखायनो बिथांमोननि थासारिखौहाय जोङो एसे नायसंनो फैदों दैलांफ्रावहाय दालांफोर गैना गैया कारेन्टफोर गैना गैया आरो माबायदि हायाव रायजो जादों दा जोङो इलेक्सनाव देनां फैनानै केम्पेइन खालामफैयोबा गेदेर लेक्सार होफैगोन जोङो उमुक होगोन थुमुक होगोन दा बेफोरबायदि खोथाखौ बुंथावना बुंथावा होजायोना होजाया दा बे गासैबो जिनिसखौ जोङो तदन्त खालामनो थाखाय चिरांनि टिमखौ लानानै जिल्लानि टिमखौ लानानै आङो बावहाय फैदों बेहाय दङ दा 13 चिरांनि ब्लक प्रेसिडेन्ट आरो दानि गोदान कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि एडमिन आरो बिथाङाबो जोंहा एसटिसिएल स्टेटनिनो जेनेरेल सेक्रेटारि अमिय बिथां आरो गोबांफोर दङ एसटिसिएलनिबो दंफैयो आरो सेंग्राफोर आदिबासि बर' सेंग्राफोर दङ दा फैनायनि खारनखौ आं खोन्थाखाबाय जे जोङो प्रायर टु दि इलेक्सननि सिगां जोङो बे ओनसोलखौहाय बिथांमोननि अबस्था आरो बेबस्थाफोरखौहाय संदाननो फैग्रोनाय जादों नाथाय जों नुनो मोनबाय थानाय जादों दि नैबे क'क्राझार जिल्ला हिसाबै क'क्राझार जिल्लायाव बिजेपि राजखान्थि हान्जाया गोग्गोम बेबायदि केम्पेइन खालामनाय जयनिं खालामबाय थानाय नुनो मोननाय जादों बे हिसाबै बेहाय कंग्रेस बा गुबुन हान्जाफोरा देरहानायाव एसे सम्भब जागोन नामा कंग्रेसनि डिजाइना बिटिसियावहाय बिजेपिनि डिजाइन बायदि नङा बिजेपिया जाहैबाय दखल आमी 40टा टायार्ड सबथे केन्डिडेट टिम थारमाने बिटिसिखौ कब्जा खालामनो बिजेपिया नाजादों खिन्थु मोनसे जिनिसा सैथोथार आरो बड'लेण्डनि बिटिआरनि गासिबो बर' कमिउनिटिल नङा मोनफ्रोमबो कमिउनिटिनि सानसुमैफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा बिजेपिखौ जिउयै माहामै बरायाखै उफाय गैयैयाव माखासे बिराद धोनि मानसिफ्रा आरो जायफ्रा बुरजा थाखा गोनां जायफ्रा गोबां सम्पति गोनां बिथांमोना इडिआइडिखौ बारग'नो थाखाय बिजेपिआव हाबफैजोबनायसो खिन्थु गोसोजों बरायाखै बिथांमोनखौहाय दा बे हिसाबै बिथांमोना बिटिसिखौ दखल खालामनायनि खोथायाथ' बाद हो एबार फैगौआवहाय बिटिसियावहाय बिथांमोना बिजेपि हिसाबै गायसननानै दोननो हागोन आं बेखौनो गोब्राब मोनदों खारन कंग्रेसआ जिबायदि ग्रासरुटआव जोङो हाबबाय जोंनि बुथ लेभेल जोंनि प्राइमारि लेभेल जोंनि ब्लक लेभेलफ्रा बिराद गोरासै दा नै मैया गाबोन समफोरनो 5 तारिखनि उनावनो जोङो लेंसुङाव 1000-1500सो मानसिखौ जइन जाहोगोन बे समाव गोबां राजखान्थि हान्जाफ्रा माने गावबा गावनि हान्जाफ्राव सोद्रोमा थिसननानै फोसावदिं खालामनायखौ जों गोबां नुनो मोनबाय थानाय जाबाय नाथाय कंग्रेस नोंथांमोननिफ्राय दासिमबो माने बेबायदि केम्पेइन खालामनायखौ जों नुथाराखै माब्लानिफ्राय खालामगोन जोङो ओरै लादों बै मानसि जयनिं जानाय मा जानाया बियो पार्ट अफ दा पलिटिकेल केम्पेइन जाखायो बेजों गोबां वेब फैयो बेजों गोबां दोहौ फैयो नाथाय मा नुयो गावनि टिमावहाय कर कमिटियाव जुदि मोजां मावग्राफोर थायाब्ला बे प्रब्लेम जायो दा जोंहा बे बेलायाव एसेबां अस्थिरता नङा जोंहा जथेस्थ दंखायो आरो जोंनि समखौ लानानै जोङो हाबगोन गाबोन जोंहा स्टेटआवहाय प्रथम गौरब गगৈ दाङ'रियानि नेतृत्वआवहाय एक्जिकिउटिभ मिटिं जागोन जोङो बावहाय बिटिसिनि मेक्सिमाम बेसिसकै जोङो बिटिसिनि थाखाय गोबां सम लागोन जे बोरै आवगायोब्ला माब्रै आवगायगोन बिटिसिआव जोङो मोनबेसेसो टारगेट लागोन दा जोङो सोरखौ फेभार खालामगोन सोरखौ फेभार खालामा बे गासैबो जोङो गाबोन सावरायनाय जागोन आरो बिनि उनावहाय नोंथांमोना नुसिगोन जे कंग्रेसआ फ्रन्ट मोनफ्रोमबो एरियायावहाय गोसारनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनोदि मोनफ्रोमबो दोलोआनो गावबा गाव मोनफा मथ'खौ लानानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुनो मोनो जेरै बिपिएफना टाइगार इज बेक होननानै फोसाव
फोसावबाय थादों आरो माने प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव आरो बिदिनो इउपिपिएलना गोजोननि थाखाय बेबायदि आरो दा नोंथांमोननिया मा जागोन बिपिएफना टाइगार इज बेक हाग्रामाया टाइगार ओमफ्राय प्रमद बर'आ सानसे एखे बागुरुम्बा मोसानानै जोंना जाहैबाय कंग्रेसना 6 शेड्युल स्टेटास शुड बी बेक जोङो 6 शेड्युल स्टेटासखौ इनटेक्ट दोननानै जायखि गभर्नमेन्ट दाया जोङो बे गभर्नमेन्टखौ मदद होगोन आरो मा बेसेबांसिम टारगेट खालामदों देरहानाय जोङो 7थानिफ्राय 9थाहालागै जोङो टारगेट खालामदों बेखिनियाव जोङो खम बेसि मोनगोन आरो बे 100% सियर थेंक इउ अब्ला जों मिथिनो मोनबाय जे बिथां आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जा मानगोनां स्पक्स पार्सन गर्जन मोसाहारिया नैबे ओनसोलाव मानि थाखाय बिथाङा दावबायफैदोंमोन बे समाव जोङो मिथिनो मोनबाय।